बयनिसिमबो गोदान भिडिअ बरायनाय थाहरबाय बरायबाय आंनि बे गोदान मोनसे भिडिअ दै लायनो दै गैया नायलांदो लोगोफोर दिनै बोरै दं लोगोफोर थाब थाब भिडिअ हगारनो हायाखै समनि आंखालाव मिस खालामदो गासैखौबो लोगोफोर लाबोगोन सानो नाथाय समनि आंखालाव लाबोनो हाया लोगोफोर नेना थाथ' मोजां मोजां भिडिअ लाबोनो थाखाय नाजागोन आंबो एसे दावखोलांनांगौ लोगोफोर डाउनाव दङ जों आइथिं ओमफ्राय माइथिं दावखोलांनांगौ आरो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर ओरै दै दखान आरो माने ओइ नायनो फैसा थाइबा सोना हरबानो गावनो गाव दैया लिमिटनि गबोखायो आरो नायदो देखायगासिनो आं लोगोफोर नालाय बेयाव बेनो आरो फैसा सोनाहरनांसिगोन जों कनेक्ट रे हाँ इधर ना इधर इधर है ना वो बेरा सिगोन सोनाय लोगो लोगो लिमिटनि गखागोन दायो बेयाव लिमिटनि बन्द खादो आरो ना लोगोफोर माने थाइबा फैसासो ओमफ्राय लिमिटनि बथलसो ओंखारखागोन दैया मोजांथार आरो बिराद एकदम बेसिलारि दै पाम्पनि बेनोमोन आरो दिनै फिसा ब्लगा लोगोफोर ओंखारलांबाय थादों आरो दै लानानै जोंनि रुमा न'फोरा बिराद मोजां मोजाङानो मालाय भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट आरो साबसक्राइब खालामनो दाबाव लोगोफोर लाबाय ओंख्रि संदों माबा पालें आलु आरो बिलाथि आरोना लोगोफोर नायलांदो बिलाथि हानसै जानोसै दायो भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां नांगौबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे भिडिअ जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय